Puilau jotono pungkaham tei hamaya paro जों abo sini जों Nagaland Parliament abo जों crossai sini state do जों Soraibari ni sini medical test ro joto जों thuitui tabo जों rohorjaka pass khaijaka mai जों kam karanga sapaimani bagai जों sini bo agarno tebesa hamaya paro hambai God bless you we love you जों दिनै आपडेट दिनाम तंगा जों नागालेण्ड दंहाय तिरमानि स्टुडेन्ट सक जों दिनै हास्टेलाव तिरबार काहाम फोरोंनाय सक बायखा जों बेखौ आसाम থেকে फायनानै दाबो रायबारिनि जों बास गावै दिनै जानाय नक खाथियाव थाङै दङ गाइस जों नागिरना दंगा आगरनि अ सौहैनाय गाइस जों सुबा सुमान माबागै जों दिनै गुवाग्रानाव हामबाय आरो जाय जे Nagaland government जोंना गोबां प्रसेस दङ जबाखा गाइस जों दिनै 21 आव जों Nagaland स्टुडेन्ट जत दंनाय समाय बायखा हामबाय गुवाग्रा